दिनैनि जिथुनिखि 14 सेप्टेम्बर बे जेनेबा NDFB नि मुंख्लं सान बे सानाव नोंथाङा मा बुङो? दिनैनि जि मुंख्लं सान NDFB नि बे मुंख्लं साना दिनैनोल' खालामनाय नङा। बे थांनाय बे NDFB नि जि गोलाव जांख्रिखांनायनि जि दावहा बे दावहायाव NDFB नि जायफोर मुंख्लंफोरा गावनि जोबथा नागारसारनाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोबाय बिथांमोननो मान होनानै बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननि होलांनाय जि कन्ट्रिबिउसन बिहोमाथाय बेखौ जों सिगाङाव लाखिनानै दिनैनि जों बे सानखौ बोसोरफ्रोमबो थांनाय 1989 मायथाइनिफ्राय जोङो फालिबोदों। NDFB नि जाय गिबि मुंख्लं बि बाम्बुरगोरा आंजों लोगोसे सेराव गसंनाय बिथां जोंनिनो मोनसे समायनि NDFB नि सासे गायसनगिरि गोख्रों सोद्रोमा बिथांनि आंगो फंबायमोन बिथां बाम्बुरगोराया। बिथाङा बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसायै उदाङै मानसि बादियै मान सन्मानजों थांना थाहोनो थाखाय जि आखायाव हाथियार लानानै भारत हादर आसाम हादरनि सोबख'नाय नासयनाय आरो गादबनायनिफ्राय उदांथि होनो थाखाय जि गिबि सुप्रिम सेक्रिफाइस जोबथा नागारसारनाय बिथाङा बावसोमदोंमोन। बे सानखौ जोङो गिबियै जों मुंख्लं सान हिसाबै जों फोसावदों। फारियै बिनि उनाव दिनैसिम थांनाय 27 जि जानुवारिनि जि बिटिआर एकर्ड बिनि सिगां समहालागै गोबांथार अनजिमा गैयै जोंनि बिर जोहोलावजोफ्रा हारिनि उदांथि हारिनि मोनथाय हारिनि संरैखाथिनि थाखाय गोबां रोखोमै बावसोमबोबाय। दिनै बे सानाव जों जायफ्रा हमजाबाय बुजाबाय जोबथेजाबाय जायफ्रा गोमानानै दं जायफ्रा बर'नि उदांथिनि जांख्रिखांनायाव गावनि गोथारथिखौ खोमानांदों बे साफ्रोमखौबो जोङो मुंख्लं हिसाबै दिनैनि सानजों जोङो गोसोखाङो मान बावहरो। आरो बे मान बावनाय आरो गोसोखांनाया एकर्ड जानायजोंनो जोबलांनांगौ होननानै आं साना। इयुन समनि बुब्लियावबो जेब्लायबो जों बे जेरैखि जाया राहा लानानै बेबस्था खालामनानै बे मुंख्लं सानखौ अरायबो जों गोसोखांलांनांगोन। नङाबा जोंनि थाखाय दुखुनांथावा बेनो जायफ्रा जोंनि थाखाय थैलांबाय बावसोमलांबाय बिसोरनो जुदि जों मान सन्मान होनो रोङाबा बिसोरनि सानस्रिखौ जोङो जुदि फोथांनानै लाखिनो रोङाबा जोंनि होननानै बुंनो जोंहा जेबो गैया। जों बिथांमोननि जि सानस्रि बिथांमोननि जि आदर्श दैखोनथि बे दैखोनथिखौ जों गोसो गोरबोआव लानानै NDFB नि जि सानस्रिमोन बे सानस्रिखौ गोसोआव लानानै जोङो थांना थानाय जिउआव मावनाय दांनायजों जों बेरखांहोनांगोन। एकर्ड जाबाय होननानै आफादा डिसमेन्टेल जाबाय होननानै जोबलाङोबानो मोनसे आफादा जोबलांनांगौब्ला बेनिख्रुइ दुखुनांथावसिन मोनसे हारिनि थाखाय थानाय नङा। आं सानो आफाद हिसाबै जोबलांबाय बे गिदिर बाथ्रा नङा। NDFB आ मोनसे सानस्रिमोन। इट वाज ए फिलसफि इट वाज ए पलिटिकेल प्रसेस। अब्ला बेखौ बेनि जि सानस्रि जि सानमोनथाय जि सान्थौ बेखौ जोङो गावनि गोसो गोरबोआव लानानै अराय गोजोरै जोङो गोथाङै लाखिनो हायो। मानोना बेफोर फिलसफिफ्रा बेफोर सानस्रिफ्रा मोनसे साइन्टिफिक सिस्टेम आरो मोनसे प्रसेसनि थाखाय दिनै NDFB आ गोलाव बोसोर नांनो हादों। जायनि थाखाय बाम्बुर जाब्रां बोहैथि बेबादिनो अनजिमा गैयै जोंनि बिर जोहोलावजोफ्रा नांसोमनो थुलुंगा मोनदों आरो जोंखौबो अराय हारिनि थाखाय थांनानै थानो मावनो थुलुंगा होदों। दिनैनि सानखौ जिथुनिखि बर' हारिनि गेजेरावहाय गोसारनानै दङ बा नोंथांमोना दिनै मुंख्लं सानखौ फालिदों बेखौ गोजोरै लाखिनो थाखाय बा मुंख्लं साना दिनै गभर्नमेन्टनिफ्राय स्वीकृति जायाखै जेनेबा मुंख्लं सान बर'लेण्ड मुंख्लं सान दा बिनि थाखाय बर'लेण्ड मुंख्लं सान जानांगौनि थाखाय नोंथांमोना उननि समावहाय बोरैहाय खामानि मावलांगोन? जिहेतु एकर्ड जालांबाय आफादा डिसमेन्टेल जाबाय दा जिहेतु दिनैनि जि एकर्ड बे एकर्डआ दिनैनि दैदेनगिरिफोरनि नाजानायजोंल' नङा नाथाय बै जोंनि बिर जोहोलावजोफोरनि बावसोमनाय नाजासोमनायनि थाखाय
दिनैनि थारिखाव जों जेरैखि जाया बे सानखौ जोङो दिनै गोसोखांबालनोल' थोजासे नङा। बिनि थाखाय जों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राहायै बेखौ गोजोर खालामनो नाजानांगोन। जों प्रसेसआव फैयोब्ला जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि वेल विजारफोरा बिनि थाखाय सानोब्ला साबसिन जागोन। एनडिएफबिनि सोद्रोमाफोराल' बेखौ गोसोखाङोब्ला बे जानाय नङा। जिहेतु बाम्बरजों लोगोसे जाब्रां बोहैथि बेबादिनो गुबुन गुबुन बिर जोहोलावजोफ्रा जोंनि प्रपार उदालगुरि बा सोरबा मोनसे खनानि सोरबा सासे सानैनि थाखायथ' नाङाखै। दुलाराय बर' हारिनि उदांस्रि, दुलाराय बर' हारिनि मोनथाय, जाहाथे बर'फ्रा मान सन्मानजों मानसि बादि बुहुमाव गोजोरै थांना थानो हायो, उदाङै थांना थानो हायो, बिनि थाखाय बावसोमदोंमोन। अब्ला दिनै होफिननांगौ जों बयहाबो दं। बिथांमोननि बावसोमनायनि थाखायनोथ' दिनै जों नैबे मोजां मोनसे परिबेसखौ मोननो हादों। अब्ला बिथांमोननि थाखाय साननाया एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा जेसेबां बिबान दङ बेनिख्रुइ बांसिन दुलाराय रायजो राजा मेलेमजिबिफोरा दङ होननानै आं सानो। दिनैनि सानाव नाब्ला सारनि बाथ्राखौ दिनै आं फिन बुंफिननांगौनि खोथा गैया। दुलाराय बर' हारिया मिन्थियो बिथाङा एकर्डनि उनावबो जोबथेजानानै दङ। पिस एकर्ड होननानै गभ अफ इन्डिया, गभ अफ आसामा डिक्लेयार खालामदोंमोन 27 जानुवारियाव जि जानाय एकर्ड बेनि जुगिदि सासे प्राइम मिनिस्टारा 7 फेब्रुवारियाव फैना डिक्लेयार खालामलांदोंमोन। स' एकर्डआ मोजां ना गाज्रि, बेसेबां साक्सेसफुल बेसेबां फेलियर बेखौ समा खोन्थागोन, दुलाराय जोंनि बर' रायजो राजाया बुंगोन। खिन्थु रन्जन सारनि जोबथेजानायनि बेलायाव आं मोनसे बुंगोन, बेनो जाहैबाय भारतीय गभर्नमेन्ट लोगोसे आसाम गभर्नमेन्टआ थारैनो एनडिएफबिजों लोगोसे दुलाराय बर' हारिखौ बृहत्तर भारतनि अंश होननानै सानोब्ला रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां जोबथेजानाय एनडिएफबि सोद्रोमाफोर दं बिसोरखौ थाबै सनमान सहकारे हगारगोन। जुदि साना बिथांमोनखौ जोबथेनानै दोनबाय थागोन।